आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय अरुणोदय स्किम 3.0 मोनग्रा बेनिफिसारिफोरनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे बिग आपडेट फोसावदों। बेनो जाहैबाय अरुणोदय मोनग्रा बेनिफिसारि जाय बिथांमोना नैबे 3.0आव सिलेक्ट जानानै रां मोनबाय दं। नोंथांमोना खेबसेयावनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोना स्क्रिनाव नुदों 8,000 रां नोंथांमोना खेबसेयावनो अरुणोदय स्किमनि रांखौ मोननो थांगासिनो दं। बेनि आं नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे स्किमनि जोहै नोंथांमोना अरुणोदयनि रांखौ खेबसेयावनो 8,000 रां माब्ला मोननो हागोन बेनि फाइनाल डेट गभर्नमेन्टनिफ्राय एनाउन्समेन्ट खालामनानै होदों। जोङो बेखौ नायगोन आरो नोंथांनो खेबसेयावनो बे 8,000 रांखौ मानि थाखाय होनो नागिरदों आसाम गभर्नमेन्टआ। नोंथांमोनाथ' मासाव 1,250 रां मोनो, नाथाय खेबसेयावनो मानो आसाम गभर्नमेन्टआ बे 8,000 रांखौ नोंथांमोननो होनो नागिरदों बेखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन आरो नोंथांमोना अरुणोदय स्किमखौ मोनगोन ना मोनला। बे 8,000 रांखौ मोनखांनायनि उनाव नोंथांमोना अरुणोदयनि रांखौ नोंथांमोना मासाव मास 1,250 रां नोंथांमोना मोनगोन ना मोनला। गोबां मानसिफोरा डाउट जादों। जोङो बेनि बागै नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन आरो मोनसे इम्परटेन्ट आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना अरुणोदय 3.0 एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन बेनिफिसारि सिलेक्ट लिस्टआव जुदि नोंथांनि नामा फैदोंब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव जुदि दासिमबो राङा हाबाखै, नोंथाङा रांखौ मोननो थाखाय मा खालामनो नांगोन, गभर्नमेन्टआ नोंथांखौ मा खालामनो थिनदों, जोङो बेनि बागै इम्परटेन्ट आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला गोबां सिलेक्ट जानाय बेनिफिसारिफोरनि बेंक एकाउन्टआव दासिमबो गभर्नमेन्टआ रां सोब्लाबो नोंथाङा सिलेक्ट जानानैब्लाबो रांखौ मोननो हायाखै। गोबाङानो मोननो हायाखै, गोबां सोंहरदों। बेनि थाखाय आं नोंथांमोननो इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। जुदि नोंथाङा बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां नोंथाङा नायनानै मोजां मोनो, चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायग्रोनि नैबे अरुणोदय 3.0नि रां सोनाय खेबसेयावनो 8,000 रां नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। माब्ला मोनगोन नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों। नोंथांमोना बेखौ फेब्रुवारि 20 डेटखौबो होखाबाय, नोंथांमोना स्क्रिनाव नुदों। फेब्रुवारि 20आव नोंथांमोना बे अरुणोदय स्किमनि 8,000 रां खेबसेयावनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, नैबे मान्थनि जानुवारि मान्थनि नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। खेबसेयावनो आसाम गभर्नमेन्टआ बे अरुणोदय स्किमनि रांखौ नोंथांमोननो बे फेब्रुवारिनि 20आव सोगोन, बेखौ आपडेट फोसावदों। जोङो बे आपडेटखौबो दा नायगोन। नाथाय नोंथाङा बे अरुणोदय स्किमखौ मासाव मास मोनगोन ना मोनला। बे 8,000 रांखौ खेबसेयावनो मानो आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो बेंक एकाउन्टआव हरनो नागिरदों, दानिया जोङो बे आपडेटखौ सावरायनि अरुणोदय 3.0 बेनिफिसारि जाय बिथांमोना अरुणोदय 3.0नि जोहै रां मोनो। नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ मानो खेबसेयावनो 8,000 रां सोनो नागिरदों, मा जाहोननि थाखाय, आरो नोंथांमोना मासावनो मास बे स्किमनि रांखौ माब्लानिफ्राय मोनफिनगोन बा मोनगोन ना मोनला, बेबायदि गोबां सोंलु जाखांदों। दानिया जोङो सावरायनि आसाम गभर्नमेन्टनि मख'नाय मथे, आपडेट होनाय मथे, नोंथांमोना बयबो मिथिखायो फैबाय थानाय समाव आसामाव बिधान सभा इलेक्सन जानो थांगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानै आसाम गभर्नमेन्टआ फेब्रुवारिनि 20 फेब्रुवारियाव नोंथांमोना बे अरुणोदय 3.0नि जोहै 8,000 रां खेबसेयावनो नोंथांमोना मोननो हागोन। मानो होनोब्ला इलेक्सननि थाखाय एसे रां सोनायाव प्रब्लेम जायो। बेखौ नोजोर बोनानै खेबसेनो फेब्रुवारि मान्थआव नोंथांमोना बे अरुणोदय 3.0नि 8,000 रांखौ मोनगोन। आसाम गभर्नमेन्टआ बिनि आपडेट फोसावदों। नोंथांमोना जानुवारियाव मोननाय नङा, खेबसेयैनो मास मोनब्रै। आं नोंथांमोननो खोथानि खेबसेयावनो मास मोनब्रै, जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल, खेबसेयावनो मास मोनब्रैनि नोंथांमोननो 1,250 राङै सानजाबबाथाय 5,000 रां जायो। 5,000 रां मोनगोन, प्लास आसाम गभर्नमेन्टआ
प्लास आरो नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ बिहुनि नामै नोंथांमोननो 3,000 रां एड खालामनानै होबावगोन। नोंथांमोना खेबसेयावनो बे जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल मान्थनि रांखौ खेबसेयावनो नोंथांमोना फेब्रुवारिनि 20आव खेबसेयावनो 8,000 रां नोंथांमोना मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। 20 बियो फेब्रुवारियाव सोगोन बे रांखौ। बेनिफ्राय आरो आसाम गभर्नमेन्टआ आपडेट फोसावबावदों। नोंथांमोना मे मान्थ, एप्रिल मान्थ जोबनायनि उनाव मे मान्थनिफ्राय नोंथांमोना कन्टिनिउ जेरै नोंथांमोना मासाव 1,250 रां मोनो बेबायदि रांखौ नोंथांमोना मोनफिनगोन होननानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आपडेट फोसावनाय जादों। मोनसे बिग आपडेट। थाबैनो नोंथांमोना बे 20 फेब्रुवारियाव बे 8,000 रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। অসমৰ মহিলাসকলৰ বাবে এটা খবৰ দিব বিচাৰিছোঁ। নিৰ্বাচনৰ সময়ছোৱাত অৰুণোদয় আঁচনি প্ৰদান কৰা সদায় এটা বিতৰ্কিত বিষয় হৈ থাকে। সেইকাৰণে কেতিয়াবা বিৰোধী পক্ষেও আপত্তি কৰে যে ইলেকশ্যন চলি থাকোঁতে কিয় অৰুণোদয় দিলে। আমি যাতে বিতৰ্কৰ ঊৰ্ধ্বত থাকিব পাৰোঁ, ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 20 তাৰিখে অসমৰ প্ৰতিগৰাকী অৰুণোদয় হিতাধিকাৰীক বিহুৰ উপহাৰ হিচাপে আমি আগতীয়াকৈ 8,000 টকা দিম। তাৰমানে প্ৰতিগৰাকী আই মাতৃ যিসকলে অৰুণোদয় আঁচনি পাই আছে, দে উইল গেট, জানুৱাৰীত আমি তেওঁলোকক নিদিওঁ একো, ফেব্ৰুৱাৰী মাহত একেলগে, ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 20 তাৰিখে একেলগে আগতীয়াকৈ বহাগ বিহুৰ উপহাৰ হিচাপে তেওঁলোকক আমি 8,000 টকা তেওঁলোকৰ বেংক একাউণ্টলৈকে হস্তান্তৰ কৰিম। তেতিয়া আৰু বিহুলৈকে তেওঁলোকে সুন্দৰভাৱে তেওঁলোকৰ বিহু পালন কৰিব পাৰিব। মই আপোনালোকৰ জৰিয়তে অসমৰ আই মাতৃসকললৈকে এই সুন্দৰ উপহাৰটো ঘোষণা কৰিব খুজিছোঁ। অসমৰ মহিলাসকলৰ বাবে এটা খবৰ দিব বিচাৰিছোঁ। নিৰ্বাচনৰ সময়ছোৱাত অৰুণোদয় আঁচনি প্ৰদান কৰা সদায় এটা বিতৰ্কিত বিষয় হৈ থাকে। সেইকাৰণে কেতিয়াবা বিৰোধী পক্ষেও আপত্তি কৰে যে ইলেকশ্যন চলি থাকোঁতে কিয় অৰুণোদয় দিলে। আমি যাতে বিতৰ্কৰ ঊৰ্ধ্বত থাকিব পাৰোঁ, ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 20 তাৰিখে অসমৰ প্ৰতিগৰাকী অৰুণোদয় হিতাধিকাৰীক বিহুৰ উপহাৰ হিচাপে আমি আগতীয়াকৈ 8,000 টকা দিম। তাৰমানে প্ৰতিগৰাকী আই মাতৃ যিসকলে অৰুণোদয় আঁচনি পাই আছে, দে উইল গেট, জানুৱাৰীত আমি তেওঁলোকক নিদিওঁ একো, ফেব্ৰুৱাৰী মাহত একেলগে, ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 20 তাৰিখে একেলগে আগতীয়াকৈ বহাগ বিহুৰ উপহাৰ হিচাপে তেওঁলোকক আমি 8,000 টকা তেওঁলোকৰ বেংক একাউণ্টলৈকে হস্তান্তৰ কৰিম। তেতিয়া আৰু বিহুলৈকে তেওঁলোকে সুন্দৰভাৱে তেওঁলোকৰ বিহু পালন কৰিব পাৰিব। মই আপোনালোকৰ জৰিয়তে অসমৰ আই মাতৃসকললৈকে এই সুন্দৰ উপহাৰটো ঘোষণা কৰিব। दानिया जोङो सावरायगोन जाय बिथांमोना दासिमबो बेनिफिसारि लिस्ट फैसायावबो नाम मोनाखै। नोंथांमोना मा खालामनो, गभर्नमेन्टआ मा खालामनो थिनदों, आङो बे आपडेटखौ नोंथांमोननो खोथा हरनि। नोंथांमोना जुदि बेनिफिसारि लिस्टआव नोंथांनि नामखौ नुदों, नोंथाङा अरुणोदय स्किम मोनाखै, नोंथाङा दानिया मा खालामनो, रांखौ मोननो थाखाय मानि थाखाय नोंथांनि राङा नांथानानै दं। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों अरुणोदयनि रांखौ नोंथांमोना नैबेयाव नोंथांमोना मोनसे आपडेट नुनो मोनदों। नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि जोहै रांखौ सोनाय जायो। गोबांनियानो बेंकआव KYC नांनानै थायो, आधारजों बेंकजों लिंक गैयि जानानै थायो गोबांनियानो। रां मोननो थाखाय नोंथांनि आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक थानांगौ। बेनि थाखायनो नोंथांमोना बेंकआव थांनानै बेखौ चेक खालामबानो जाबाय। आरो बेंकफोराव KYC नांनानै थायोब्लाबो राङा हाबा। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो बेंकआव थांनानै जगाजग खालामबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना रां सोबाथाय रांखौ कन्टिनिउ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।